BJP IPF tini takhok rok chini Tripura mo thawo tei Greater Tripuraland Movement no teibo phanrag rona ni bagoi phaikha nirok saimaka chini borongranang ni baron debor mani khoktei total 5 family tei 14 butar tini phaikha tini kom kebang kisa phaimani mo borok ya tini 14 butar phaiha 5 family phaiha omo sikin che kog ya saichong khepas phaide chini Greater Tripuraland Movement no chungrag rona ni bagoi khoroksa khepasi जों फाइखांखे बरनो खा कुफुर बै लाम सगनाय तै लाम सगसिनि ताखक फाइनाय रनो तानेखे अमो जों जतनि फाइट Greater Tripuraland Movement अमो चिनि Tripura मथानि फाइट या चिनि बुबाग्रा बारबार न सावो अमो चिनि Tripura सानि फाइट छि हानिबां चिनि ओ Tripura सानि फाइट न राग रनानि बागै नों साइचुं खेबा फाइदि कनै खेबा फाइदि खरक ब्रै खेबा फाइदि तिनि बिलाइसि चाहा तिनि 14 बुटार माने अनेक चिनि फाम बारेखा हासि इंगे फाइनाय सालगो तै कताल फाइनाय रनो जतनो लाम सगो निरगबो हायनो मीडिया नि बिसिंति नाय तंनाय ताबक फानो चिनि Tripura मथाव फाया खतंनाय रनो आं कबावगो फाइदे चिनि मुभमेन्ट न तैबो राग्रनि नांनाय जों Greater Tripuraland दायति मानाय चिनि जदि फान बारिखा हेंखे जतनो हामबाय आं काका आंनि मुं बुसन कलय आं अर्जुन बारिनि तै आं वानसक हानि बागै अनेक माने बुद्रि फाइका किन्तु जों बुन मारिया BJP बुन मारो बोलते जों हानि बागै सिनि अति रखानि बागै जों कोनो माइन करै जों एकता जों Tripuraland जा बुद रानि कलायखेके जों मारिया सिनि जों BJP बुन मारो गा जों अम हानि बागै आसक हिमारक सिनि जुबग्रकन अब पुरा जागाव सिकलाय हानि बागैनो जों आं वानसका अनेक वानसकमान परेव गबैनो सिनि बुवाग्रानि सिनि बन सिनि लांमाव जे सकबायनाय ना गाहाम खलाय लांनान बागै सिनि Tripura सान बागै अम हायनै आं अ जागाव फायगा BC व जों जयनिं प्रग्राम आमनि बागै अर फायसा बजाक सिनि सार सिम फायसा बजाक ताइ सिनि सेंट्रल कमिटि नि सिनि सकजाक कबो गांके सिनि ताइ अर सिनि थेलाकुनि रिजनल कमिटि नि जतन तंग गे जों तिनि अर जों जयनिं प्रग्राम आव बेलके हामबाय मारो सिन जयनिं प्रग्राम नि जे सकजाक ताकुक जों गांके बुसन कलय IPF 3-4 बुटार के जुडिस थिर कलय बिनार 2 बुटार के अदिन देब्रमा बिनार 3 बुटार परिमल कलय बिनार 2 बुटार अशोक कुमार कलय बिनार 3 बुटार आबनि बागै जों सिनि Tripura टोटेल 14 बुटार जों सिनि Tripura मथाव फाइनाय सुनो सिन जयनिं प्रग्राम फाइमेन बागै जों बनो बेलके ना खाबाय खुबाय बनो जों लामजाक सगो ताइ अबनि बिसिङाव सिनि सारबो दङ ताइ बिनि खक्तिबो जों जयनिं प्रग्राम सिं जासक सलानि आं थेसे थनिखौ सामने पाइका सिनि सारनो किसा जरा